गिबियावनो खुलुमबाय आंनि चेनेलखौ नायग्रा बिथांमोननिसिम। दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव ओरैनो फिसा भ्लग भिडिअ लानानै फैबाय। स' दिनै जोंहा बयलार नङा कैलार दाउनि बेदर लाबोदों, बेखौनो दिन्थिनो नागिरदों। स' आं दिनै नैयाव मोनसे दै गुदुं होदों, बियो अमानि आदारनि थाखाय। स' नैयाव जोंहा लाहार फाहार खालामगासिनो। जों बेखौ रुग्रोनानै लागोन। नायनो हागोन नोंथांमोना नै गोजा खालै बेदराबो। रुहांबाय जोंना, एसे दै गुदुङाव रुनांगौ बेदरफोरखौ। एवनोसै बेदरा। नैथिं मा होनो बेखौ, जोंनिथिं लरा बुङो, बेखौ होबाय। बेजों मैगं संगोन, बे खावसेजों बेदरखौ एवनोसै। आं पियासखौ होनानै लाबाय। स' नोंथांमोना नायलांबाय थादो, आं एसे एरनानैबो होबाय। ग्रिन मसाला होबाय आं। बेथिं खारै जागोन, मैथाजों दालि। मोदोमलायबायलै बेदर। हासुलायबाय। जाफ्रामबायानो होनना बुंनांसिगोन। दैया एसे रानब्लानो जासिगोन। खोबनानै होबावबाय आं। मोदोमलायबायलै, जाथावनानो जाबाय बेदरा। बिथिं दालि गोदौगासिनो। मस्लाखौ होबाय आङो। मस्लायाबो पेकेटसेल'सोमोन, लायनाय जायासै, बेखायनो पेकेटसेखौनो होनाय जाबाय। संख्रि हालदै होनायखौ देखायनो हायासैलां। फाइनालि जोंना बेदरा जाबाय। जानायखौबो देखायगोन होनना सानदोंमोन आङो, देखायनो हानाय नंला, सरि निमाहा होदो। भिडिअ'आ एसे गोलाव जागोन नालाय, बेखायनो देखायजोबनो हालासै। स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। गुबुन मोनसे भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।